जिल्ला थाखो आरो फैयै दिनै जोबथि गेलेनाय थामहिनबा बेयो काउन्सिल लेभेलनि फाइनाल गेलेनाया नोंथांमोननि गेजेराव साइ स्टेडियाम क'क्राझाराव सौफैबाय काजलगाव आरो कसुगावनि गेजेराव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोजांथार मोनसे खाबु बियो जाय गेलेनायनि गेजेरजों गावबा गावखौ जिउ राहा दाफुंनानै लानायनि मोनसे गिदिरथार सुजुग थामहिनबा खाबु जायखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड CEM काप 2025आ नोंथांमोननि गेजेराव रंजानायनि मोनसे खराग लानानै फैबाय। Much more long-awaited Bodoland CEM Cup Grand Finale here at the Sai Stadium. The match between Kazalgaon versus Kasugao. The council level final competition is underway. And Honorable Chief of Bodoland Pramod Boro is receiving the ball and will hand over to the Honorable Chief Minister of Assam, Dr. Himanta Biswa Sharma. And after that, Honorable